साला हौवाना हिन्जाव मोनथाय मासिम खाथियाव मोननायमोनब्ला हासुग्राव गिबियाव बेंज्लाय नार्जारि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोनाथ' मिथिखासिगौ आंनि बेंग्लाय नार्जारि ब्लग फेसबुक पेजआ हेक जाबाय होननानै आङो दाख्लैनो खिन्थाखाबाय नोंथांमोननोहाय। दा बेनिनो फंनैसो आङो नोंथांमोननोहाय फोरोंलांनो नागिरदों माबायदि जायोब्ला माने बे हेकारनिफ्राय बासायनो हायो बेखौ आङो नोंथांमोननो खोन्थालांनो नागिरदों। आरो आं नोंथांमोननोहाय आंनि फेसबुक पेजआ बोरै हेक जाया बेनि मोननैसो स्क्रिनशट फट' देखायलांगोन। नोंथांमोना बे स्क्रिनाव नायलांबाय था आरो गोसोब्ला नोंथाङा बेखौहाय दोनथ'नानैबो फरायनो हागोन। सिगां बेबायदिनो हरग्रोदोंमोन आंनोहाय, बेबायदि हरनानैहाय माने स्पन्सरशिपनि अफार हरदोंमोन आंनोहाय। बे स्पन्सरशिपखौ आङो माने अनेक फैबाय थाखायो आंनाव फैबाय थानाया, होनब्लाबो आङो क्लिक खालामनानै नायाखैमोन। ओइदिनदि आङो मा गोसो जानानैहाय क्लिक खालामनानै नायफ्लांखो, क्लिक खालामनाय लोगो लोगो आंनावहाय पासवर्ड बिबाय, माने आंनि फेसबुकनि पासवर्डखौ बिबाय। बिनानै आङो होफ्लांबाय, बेयावबो होबाय। होनाय लोगो लोगो बै हेकारासो आंनि फेसबुक पेजआवहाय अनार जानानै थाफैबाय। नैबेबायदियै जादों आरो। बेनिखायनो आङो नोंथांमोनखौबो बयखौबो बुंहरो, जायफ्रा फेसबुक पेज सालायो, इउटुब सालायो, नोंथांमोना सांग्रां थाब्लानो जाबाय। आरो नोंथांमोना जेखिया मेसेन्जाराव नङाब्ला जिमेइलाव नङाब्ला मबाइल नम्बरावहाय बेबायदि लिंक हरोब्ला जिबनावबो थुनानै दाला, नङाब्ला एक सेकेन्डावनो उरायजोबगोन। आंनिखौ नोंथांमोना नुखाबाय दा, आङो बोसोरनै बे पेजआवहाय खस्थ' खालामनायनि बोसोरनैजोंसो आङो 18,000 फल'वार खालामनो हादोंमोन। आरो आङो बे पेजजोंहाय गोबां फेसबुक पेजखौहाय 3,000निबो बांसिन फेसबुक पेजखौहाय फल' खालामनानै दोननाय दङ बे पेजजोंनो। माने आं पेजजोंसो बांसिन नायखायोमोन नालाय, बे पेजजोंनो आं गोबांखौहाय फल' खालामनाय दङमोन। आंनि फल'वारा दङमोन 18,000नि एसे गोजौआव दङमोन आरो। दा एक सेकेन्डावनो उरायजोब्बाय। माने मा गोसो जानानैदि आङो बे क्लिक खालामफ्लांखो बे लिंकआवहाय, माने एप्सनि थ्रुयैसो हरदों। माने एप्सनिखाय आङो सैथो सानदोंमोन आरो, सैथोमार नामा गोसोआव सानलायसैमोन हा, बेबायदि स्पन्सरशिप एक्सट्रा मोनफायोब्लाथ' फेसबुकआथ' जेबो खामाय जाखाया आंनिया साननानै स्पन्सरफोर सैथो खोमा माथो एप्सनिसो होननानैहाय थुलायसिबाय आङो। एप्सनि होननानै थुनाया पासवर्ड बिनायाव पासवर्डखौबो होबाय आङो। पासवर्डखौ होनाय लोगो लोगो बे हेकारा अनार जानानै थाफैबाय। होनब्लासो आङो आसरित नांबाय। आंखौ एडमिट खालाम होनबाय थाबावबाय आंखौहाय मेसेजावहाय। अब्लासो आङो बुजिबाय बियो हेकारसो होननानैहाय। होमब्ला थांग'खाबाय, माथो लाबबाव थांग'खाबाय। होमब्लाबो चान्स दंमोन आंनावहाय, गोबां चान्स दङमोन। माने मा जाला आंबो माथा गरम जाबाय, मा खालामगोन मा खालामा। डाइरेक्ट फेसबुक टिमावहाय इनफरमेसन हरबाय आङो, आंनि फेसबुक पेजआ हेक जाबाय होननानैहाय। लगे लगे ब्लक नुवा। दा माबायदि नुयो नोंथांमोना नायब्लानो जाबाय। आङो फार्स्टआवनो नोंथांमोननो देखायनो क्रिएटर स्टुडिय'आव, जेरै इउटुब क्रिएटर स्टुडिय' दङ, जेरै फेसबुकआबो क्रिएटर स्टुडिय' दङ। बे क्रिएटर स्टुडिय'आव हाबनानै नायोब्ला माबायदि देखायो, क्लिक खालामबाय आङो, नायदो। सेमिटिं वेट रं प्लिज ट्राइ एगेन। बेयाव क्लिक खालामनानै नायजोब, जेबो नुला, जेबो नुला। बेखौहाय नाङा, बहाय थांनानै नायहैनांगौ आङो आंनि पेजखौ नायनो थाखाय। ब्राउजाराव थांनानैसो नै बेयावसो फेसबुकआव फैला। दा फेसबुकआ आंनि अपेन जाबाय। आङो बेखौ डेस्कटप खालामना लाग्रोनांगोन। डेस्कटपआव दंखायो। होमब्ला आं बै फेसबुकनि 3 लाइनावहाय थुना होनायसै, 3 लाइनावहाय थुनानै होब्ला नै बेयाव नुगोन, नै आंनि फार्स्ट पेजआ नै बेंग्लाय नार्जारि ब्लग। ओमफ्राय नैबे आंनि सेकेन्ड पेजमोन बेंग्लाय नार्जारि ब्लग भिडिअ'। बेखौहाय आं दा सोलिनानै दङ। ओमफ्राय बेबो बेंग्लाय अफिसियेलाबो आंनिनो पेज। आङो बेयावबो दा बेखौ दोनथ'ना दङ, जेबो मावा आं बेयावहाय। दा नैबे बेंग्लाय नार्जारि ब्लग भिडिअ'खौ आङो अपेन खालामना दोनबाय। ओमफ्राय सिगांनिखौथ' नुखाले आङो, क्लिक खालामना नायलाबो नुले, नै नुखाले। दा बिदिनो देखायो। सोरबा सोरबायालाय जोबोद खुसि मोनदों जानो हागौ आंनि पेजआ हेक जानायखाय। सासेयालाय मिनिबाय थाबावदोंसो हनै नायनानैहाय, हामदोंलै साला होननानै। बिसिबां खुसि जा, बिसिबां रंजा, जेबो टेनसन गैया। आंनि पेजआवहाय जेबो खामाय गैखायामोन, गैया $50 दङमोन। ओमफ्राय बे थांबाय। फेसबुक पेजखौ मोनफिनगोन मोनफिना बुंनो हाया।
माने 25 दिन नेनो थिनदों, माने वेट खालामनो थिनदों। नेनोसै मा जायो, फैफिनो ना फैफिना। फैफिनोब्लाथ' मोजांनि बाथ्रासै, खाफाल गोनां होननानै साननानै लाबाय। आरो फैफिनाब्लाथ' फैफिनासै। आङो दा आंनि सेकेन्ड पेजखौसो सालायनानै दङ। बे सेकेन्ड पेजनि मुङानो जादों बेंग्लाय नार्जारी ब्लग भिडिअ। बियो आंनि सेकेन्ड चेनेल। बेयावहाय 5000निबो बारा फल'वार दङ। आं बेखौ सलायामोन, बोसोरसेसो द्रप दोनबाय आं बे पेजखौहाय। ओमफ्राय दा बे हेक जानानैसो आङो बेखौहाय बुरखांनानै सलायफिनदों। दा बेयावथ' भिउसआ बिराद खम फैयो। दंनायाथ' दं, फल'वारा 5000निबो गोजौआव दङ, बिराद फल'वार दं। नोंथांमोनाबो फल' खालामनो गोसो दंब्ला फल' खालामनो हागोन। बे आंनि बेंग्लाय नार्जारी ब्लग भिडिअ पेजनि नामा आंनि। नोंथांमोना फेसबुकआव नुयोब्ला फल' खालामबानो जाबाय, आरो इउटुबाव नुदोंबा इउटुबखौबो साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दा बे हेकारा सोर, बबेनि, बियो USA नि नाम्बारजोंसो आंनावहाय मेसेज खालामदों वाट्सएपआवबो, USA नि नाम्बार। ओमफ्राय बिनि आइडिखौबो नोंथांमोना नुजोबखाबाय, आङो सिगाङाव स्क्रिनशट देखायदोंमोन माबायदि हेकारा। माने बे एकाउन्टआबो फेकसोबाव दां, माने सासे सिख्लानिसो एकाउन्ट, बियो हेक खालामना लानाय एकाउन्टसो जानो हागौ। होमब्ला मारै फोथायनो हागौ? साला हौवाना हिनजावमोनथाय, मासिम खाथियाव मोननायमोनब्ला हासुग्राव होना सिरि दोननायमोनला आङो सालाखौ। ओरैबायदि जोंखादों आङो, दाबो जोंगासिनो मने मने। साला खाथियाव मोनला नोंखौ मोनगासिनो दंखायो। सोरबा नायनानै मिनिबावनोसो हनै सोरबा सोरबा। साला खुसिसो मोनबावदों खोमा सोरबा सोरबा। हामदोंलै सालानो। ओजोंबादि बिथाङा बेसेबां दुखु, नोंथाङाबो नोंथांनि खामाया, नोंथांनि खस्थ' खालामनाया 1 सेकेन्डआव बिदि जायोब्ला नोंथाङाबो गोसो बायगोन, नोंथाङाबो गोसो गाबगोन। नायनानै मिनिदों आंखौ सोरबा सोरबा, बेखायनो बुंदों आङो। दा आङो बांद्राय गोबाव बुंनो गोसो गैया। माने बे आंनि हेकआ बोरै जादों बेखौ नोंथांमोननो आङो फोरमायबाय, आरो नोंथांमोनाबो साबधान जा। आरो 1 नाम्बारावनो फेसबुक पेजनि मेसेन्जारखौ अफ खालामनानै ला, बेखौ आङो नोंथांमोननो खिन्थाहरबाय लास्टआवहाय। ओमफ्राय जिखिनि नोंनावहाय फनाव, मबाइल नाम्बाराव, मेसेन्जाराव बेफोरबायदि लिंक हरनानैहाय स्पन्सारशिपनि बुरखाय हरनोब्ला नमस्कार खालामखा, बेयावहाय क्लिक दाखालामखा। नङाब्ला नोंथाङाबो आंबायदि फस्थायनांगोन। बेयाव आङो बोसोरनै खाथिनानैसो 18,000 पाब्लिकखौ जमा खालामनो हादोंमोन। ओरैबायदि मोजां मोजांमोन आंनि फल'वारफ्रा, ओरैबायदि मोजां गोसोनि मानसि गोजामोन। बिथांमोनखौ आङो साबायखर बावो आंनि गोसो गोरबोजों। माने आङो दांगाजों सालिनानै लाबोनाय बायदि थख' लाबोखादोंमोन बोसोरनैयावहाय। ओमफ्राय बेयाव आल्थु फाल्थु गैयामोन बांसिन। माने बेयावहाय जोबोद मोजां मोजां बुजिनो हानाय आंनि फल'वार्सबो दंमोन, आंनि भिडिअखौ नायगिरि बिथांमोन दंमोन, आंनि भिडिअखौ मोजां मोनगिरि बिथांमोन दंमोन। दा बिथांमोना जोबोद मोजां। बिथांमोना ओरैबायदि फैदोंमोन आंनि पेजआवहाय, ओरैबायदि फेमिलि जाफैदोंमोन, न'खर जाफैदोंमोन। माने दांगाजों सालिनानै लाबोनाय बायदि, माने स्र'सो आंनि पेजआवहाय दंफैयोमोन। दा आं बिथांमोनखौ साबायखर बावहरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय। बिथांमोना आंखौ बेखिनि 18,000 फल'वार्स, 18,000 फेमिलि खालामना होनायनि थाखाय। दा बे पेजआ 1 सेकेन्डआवनो गैला आंनाव। आंनि आखायाव जेबो कन्ट्रल गैला। आं दा जेबो नुला। नोंथांमोननो आं दहाय सिगाङाव देखायखाबाय। दा जेबो नायनोबो हाला। दा आं फेसबुक पेजखौहाय मेसेज खालामना दोनदों टिमखौहाय। फेसबुक टिमा 25 दिन नेनो थिनदों, मारै जायो नायनोसै। बेखिनियानोसै लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ। आंनि दस्रा पेजखौ फल' खालामनो गोसो दङब्ला खालामनो हागोन, बेंग्लाय नार्जारी ब्लग भिडिअ। माने सिगांनिया बेंग्लाय नार्जारी ब्लगमोन, दानिया लास्टआवहाय आङो भिडिअ लागायदेरबाय। बेनो आंनि पेज, नोंथांमोना नुनो हागोन। बेयावहाय बारा भिडिअ गैया, मोनसेल' भिडिअ दङ। एसेनोसै, गोजोननाय थाबाय बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। जै बर' हारिनि।